नै नोंखौ नै नोंखौ नै Hi logoफोर welcome back to my YouTube channel नोंथांनि सेराव गोदान मोनसे vlog लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय Sunday special नोंथांमोना नुखायो मा जायोलाय आंना अमानि रेसिपि थासिगोनलाय आरोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं माजों संगोन मारै जागोन मा जागोन ओमफ्रायहाय नायलांबाय थादो जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदानै नै दावराव स्टार जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन दे बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दाथ'दो vlogखौ जागायजेननोसै ना मा होनना बुङो होबाय थाबानो जाबाय मानो बिदि लानानै फैनांगौ गिलासखौ नै आबौआ मालाय थांसैनो नै सासे गेट नेग्राया एयोसो मोजां बारदों बिबारा पार्पलनो जा मोजां बारदों नै जा मोजां नुखादों ओइ हमथा नै मालाय थांनोसै नै बङाइगाव थांसिगोन गारि सार्भिसिंनि दा बेसे गोबाव जाबोयो ओंखामबा जाबोनाय जायो ना मायो हटेलाव जाबोगोनलाय बे बांद्राय देरि जाबा ओंसिगोन आरो गेलेनायफ्रा पाउदारा खोलनानै लाजोबबाय बेयाव रिमोन होबाय थायो फावसो होनदों बिदि गेलेयैनो नायनानैनो आंहासो माबायानो गाइखेरानो गोदौफुजोबबाय नै नोंखौ नै मिनिदोंसो बुबावनो ओरै फै हिबा हर ओरै हर ओरै फै नायगोन गोदौफुजोबदों बेयावहाय फुगारजोब्बायसो आङो गोदौनायखौहाय ओंखाम मोनबाय नै बेयाव दाबोनो रेडि जायाखै सानसुनि बे फुंनि फिसालानि जानायसोमोन दिनै ओंख्रि जाया होननानै जायाखै बे गिहिजोंसो जादों एसेल' जादों ओंखामखौनो मानसियाबो बेनिफ्राय बायरानिफ्राय खारलाङो बियो खारलांनानै बेयाव गोलैहैयो खारलांनानै बायरानिफ्राय खारबोनसै बेयाव गोलैफैनांगौदो दुस्थ' जाबायलै आयौ मारै जानांगौ बेयाव आथिङा बोरैबा थांसोमावदों आंखौ रायबाय थानायनि थांसिनलायबावोसो थाहोलायबावासो बियो नुबाय रायनायनि थाहोलायबावा नारनानै बायहेरायाव गोलैगोन आइ नुबाय फावा नुबाय बेयाव रिमोनहैनांगौ बेना ओरैबायदि गोलैफ्लांगोन आयै दुस्थुआनो बारा जाथारबाय बेयो मानसिया नुबाय दुस्थुआ नुबाय आयौ मा गेलेयो आयौ दसेनो हनै खारना लांलायबाय मा फोराननाय दं नै सिथ्लाफ्राव गय बेबो गय न'आव निजोब बिसोरो ओमफ्राय नै हालदै बेखौ देहैनांसिगौ आरोना देनो लांनांसिगौ मिलावहाय बेखौ रानबाय आरामनो जावस्र'बाय फोराननानैहाय जाबाय आरो दा बेखौ ओमफ्राय नै दख'नाया जालायबाय माइदि होनाय दिनै गासिबो ग्रिन नै बेबो बटल ग्रिन नैबे नै ग्रिन आरो बैयाव गांसे ग्रिन नै मोनसे ग्रिन माइदि होलायबाय आरो नै बेदरा आरामनो माबाल'खा बांसिनानो मेजेमनो गोथाव जासिगोन बियो
नुबाय आयै मासिग्राब दुस्ट नायगोन आयै नायगोन दे एक्सारसाइज खालामदो आयौ नुबाय फावा मा जाखो बे मा जाखो मा खालामगोन बेखौ आयदै बे बायाबा माया बायो आयौ बेनि दुस्थ'खौ नायनांगौ मेंजोबो बिबै बिबौआ ओंखायनो मेंनानै थाजोबो बेखौ लाखिनानै नायगोन एम्बु बारलांलाय इस आथिं गावोहाय दा नै बेयाव दसे रुनानै लाग्रोसै सिगाङावनो कुकाराव खेबनैसोल' गाबहोनोसै ओमफ्राय बोखांसै आराम एवफिनसै ड्राय फ्राय जागोन नालाय दिनै संख्रि एसे होनानैहाय दसे रुनोसै बेखौहाय गाब्रबलायबाय दसेनो एबार क्रिकेट टुर्नामेन्ट जाबाय मालाव दाङा न'आवनि जा मोजां बेखौ जानोसै लाब्रा आलुजों दा नै बे दाङाखौनो नाङामोन ना दाङा आलु बेखौहाय लाब्रा ओंख्रि जानोसै बेखौहाय दा बाबायाबो जाफैगोन ना जाफैया थिग गैया आरोना बेहा हजोंबो जानो हानाय गारिया जुदि लेट जायोबा बानायनायाहाय दाबो जागोन ना जाया फन हरदोंमोन नालाय जागोन ना जाया दानो थिग गैथ'आ आरोना ओंखायनो मिन्थिया जाफैगोन ना जाफैया दा बे जाफैबाबो बे आलुखौनो जानांसिगोन ना बेबो जाबाय नै खेबनै गाबहोबाय बेखौहाय संख्रि होनानै रुखादोंमोन ओमफ्राय दा बोखांबाय आरोना
नै लोगोफोर बानलु सिब्र' दांनाया आंनानै बाव नांदों खोमा बे आलौखो जोब्बाय आङो हेन्ड वाशबो खालामनाय जायासैना नांदोंना ओमफ्राय आङो टेस्ट खालामसै ओरैबायदि साइज जाखाबाय जानोसै दे आङो बुङो ला टेस्टआ लोगोफोर ओरैबायदि बरिया टेस्टि आंनाथ' मस्ला मस्लिया बांद्राय जेबो गैखाया आङो जास्ट माबाल' होदों बेवहाय फासफुरनल' ओमफ्राय बेनोसै आरोना हालदै संख्रि ओमफ्राय बे बानलुआनोसै बेनो बास ओमफ्राय सामब्राम गुफुर सामब्राम बेखिनियानो अमायावहाय माने बिदि मस्ला मस्लि होलाबाया आरोना खालि जोंना माबा मस्ला मस्लियानो खालि माबायावल' होनाय जायो बोरमा बेदरावल' दा बेखिनियानोसै नै आङो सङै खावैनो बोरैबा जाला जोब्बाय महरफ्रानो ओमफ्राय होमबा दोनथ'नोसै आरोना आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं